Hello logofer, nation jaga godan video lanan fैगौलायबाय. So बे भिडिअ'आनो लोगोफोर, first of all good morning to you all लोगोफोर. नोंथांमोननि सिगाङाव दिनै रायलायगोन जाहैबाय ST नि माराव ST नि बिसय नंगौना नङा लोगोफोर. दा सम ST नि बहुत बेले-बेजे दावराव दावसि जागासिनो नोंथांमोनाबो एसेबाबो खोनाबाय जानो हागौ बा भिडिअ'फ्राव नुबाय जानो हागौ इउट्युबफ्राव ना लोगोफोर. थ' लोगोफोर दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे हिन्दु समाजा दि ख्रिस्टानफोरखौ माने हिन्दु खालामजोबनो नागिरदों बेयो मा बेलाय सोरनि राव बेलाय नंगौना नङा लोगोफोर. इन्डियान सिटिजेनावबो दिनैसिम बेफोरबायदि लिरनाय गैया जे ST खौ बोखारनाय ख्रिस्टानफोरनिफ्राय ST बोखारनाय थ' बेफोरबायदि लिरनाय गैया लोगोफोर नंगौना नङा. थ' लोगोफोर आंनो जोबोद दुखु मोनदों रागाबो जोंनो ओंखारदों सरकारनिसिम जेन'बा हिन्दु समाजफोरखौ आरोना बेफोरबायदि ख्रिस्टान धोरोमखौ बेफोरबायदि ST बोखारनो नागिरनाय मा बेलाय बेफोरथ' मोनसे माने आयेननि बेरेखा खामानिसो. थ' दिनैसिमबो इन्डियाया 1947 निफ्राय दिनैसिम खय बोसोर जाखो फ्रिदम मोननायनिफ्राय इन्डियान सिटिजेनाव दिन दङ ख्रिस्टान हिन्दुनि जेबो माबा गैया इन्डियायाव गासैबो माने धोरोमखौ फालिनानै थानो हागोन नै बेफोरबायदि लिरनाय दङ. थ' लोगोफोर दिनै मा जानो हमखो माने ख्रिस्टान हिन्दु माने ख्रिस्टानफोरखौ ST बोखारनाय मा बेफोरबायदि जाथावथाव इम्पसिबल लोगोफोर बेफोरबायदि जाथावथावानो नङा माने इम्पसिबल आरोना बियो जास्ट ओरैनो बुंनायसो बियो माने इन्डियान सिटिजेनाव माने इन्डियान सरकारा मालाबाबो माने ख्रिस्टानफोरखौ हिन्दु खालामनो हानायनि दम गैया माने लिरनाय गैया. इन्डियाया मोनसे माने रिलिजन गासैबो रिलिजन थानो मोननाय बेफोरबायदि आरोना गासैबो हारि थानो मोननाय बेफोरबायदि माबा दङ आरोना इन्डियान सिटिजेनाव बेनो आरोना. थ' लोगोफोर हिन्दु समाजा दि ख्रिस्टानफोरखौ हिन्दु खालामनो नागिरदों ST बोखारनानै बे माब्लाबाबो जाफुङा लोगोफोर बेयो इम्पसिबल लोगोफोर बियो इम्पसिबल मालाबाबो जाफुंनाय नङा आरो जानायबो नङा लोगोफोर. मानो होननानै बुङोबा जुदि बेफोरबायदि जायो होमब्ला बहुद दावराव दावसि जागोन माने जोंनि इन्डियायाव बहुद दावराव दावसि जागोन माने दस्रा स्टेटफ्राव नाय ओरैनो साननानै नाय केरेला मणिपुर मिज'राम बेफोरबायदियाव नायदो नागालेण्डफ्राव गासिबो ख्रिस्टान थ' बिसोरो माने माब्लाबाबो ख्रिस्टान जानो हाया माबा हिन्दु जानो हाया बिसोरो ख्रिस्टाननिफ्राय हिन्दु जानो हाया बिसोर मालाबाबो. थ' होमबा साननानै नाय लोगोफोर बे जोंनि आसामावल' बिदि ST दानख'नानै माब्लाबाबो जानो हाया बेयो माने जोंनि आसामावल' मोनसे स्टेटआवल' बेफोरबायदि खालामनो हाया खालामनोबा गासैबो हल इन्डियायानो जानांगौ. थ' नंगौना नङा लोगोफोर आंनि बुंनाया नंगौना नङा थ' कमेन्ट खालामहर लोगोफोर. थ' मालाबाबो जानो हाया बियो माने हिन्दु जाजोबनांगौ बियो मालाबाबो इम्पसिबल जानो हाया बे मालाबाबो जानायबो नङा जानाय नङा लोगोफोर. थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना मा सानदों बेनि बागै जायफ्रा ख्रिस्टान जायफ्रा हिन्दु नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो आरोना. थ' नोंथांमोना बेखौ जाजानो लुबैयो ना जाजानो लुबैया आरो बेयो जागोन ना जाया नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरोना. आंनिफ्राय बियो इम्पसिबल मालाबाबो जानो हाया बियो. थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर माने भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर. बे आंनिफ्राय थोंजों बुंनाय बाथ्रा बे मालाबाबो इम्पसिबल जानो हाया बेयो मालाबाबो. थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर.